जिसुआ बाखनाय जाथों इसोरा बाखनाय जाथों गोथार जिउआ बाखनाय जाथों आं लोगो गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै रंजानायजों आं इसोरखौ हामबाय होनायजों लोगोसे जाय जोंनि गेजेराव मानगोनां प्रभा रानी ठाकुर बिथाङा दिनै गावनि जानानै थांनाय बिनि जिउ आरो देहा सोलेराव मा जाथाय जायामोन बेखौ आंबो मिथियामोन गोबां मानसिफोर मबाइलनि गेजेरजों अनलाइन हिलिं खालामहरजायो गोबां मानसिफ्रा बिजायो आंहा गोसोआव थाया नाथाय दिनै अन्धकार जीबननि थाखाय आरज खालामनो फैनायाव जाय बिथांजोखौ आं दिनै बे वेस्ट बेंगलाव बे खदा नाराथुलि खाथि गिर्जानि सिङाव थानाय बे सनातबा गामियाव दिनै नोंसोरजों लोगोसे आरोबाव इसोरखौ खुलुमनायाव बाहागो मोननायजों लोगोसे अनजायग्रा प्रभा रानी ठाकुरा बियो मा जायामोन आरो माबोरै दिनै इसोरनि गेदेर अननायजों बियो माबायदि बेमारनिफ्राय सोखा जानायखौ मोनखो बिथाङा जोंनि गेजेराव गावनि थार सैथो आरो नोंगौखौ इसोरनि मुङै साखि होनो थाखाय एबा टेस्टिमनि होनो थाखाय आं बिथांखौ गुरै खावलायनाय थाबाय बिथांखौ बरायनाय थाबाय दे सिगाङावनो गोजोन्थों जिसुआ बाखनाय जाथों दे नों बुंनानै आं प्रभा रानी ठाकुर आङो 8 बोसोर सिगां 2017 आङो मोनसे टिउमार हमजाया दा टिउमारावहाय जेला आङो टेस्ट खालायो फार्स्टआवल' हमजाया दा बायहेरायाव थांनानै आङो भेलराव थांनानै टेस्ट खालायबाय बे समावहाय होनबाय आंखौहाय आंनि टिउमारा मोजां नङा माने गोलैलाबो माने केन्सार हमजाबाय होननानैहाय जेला टेस्ट खालामनानै न'आव फैफिनदों होमब्ला आंखौहाय बाजै रिंकुआ होनदों आदानि नामखौ होनदों आदा दैमालुनावहाय नोङो प्रार्थना खालायहर आं नाम्बार होयो आं अनेक जायगायावहाय प्रार्थनानि जुनैहाय बिदों दा आदाखौहायबो होनो आङो प्रार्थना होजोंहाय अपारेशननि सिगांहायबो आदाया आंखौ प्रार्थना खालामनानै होना नों जेबो जानाय नङा नोंनि बिनायखौ खोनासंबाय इसोरा होननानैहाय नोङो जेबो जानाय नङा नों थां होननानैहाय होमब्ला आङो मोनसे गोसोआव आसा लानानै थांबाय होजोंहाय डाक्टार दिन्थिफिनबाय थांनानैहाय अपारेशननि डेट लाबाय अपारेशन खालामखांनानै मोनसे बाय'प्सि रिपर्ट खालामबाय बिहा होनदों आंखौहाय नोंनि टिउमारावहाय मोनसे डट साइज केन्सारनि जार्म दं होननानैहाय होमब्ला आंखौ होनबाय डाक्टार गेदेरा जे अपारेशन खालामदों नोंनि केम' कयटा नाङाय आरो कयटा नोंनि रेडिएसन नाङाय नों सोंनानै फै होननानै जेला फाइनाल रिपर्टआ ओंखारनाय होमब्ला गासैखौबो होनजोबबाय होननानैहाय प्रार्थना खालामबाय आङो आदानो अनेक कयबार प्रार्थना खालामहोदों आं हारसिंबो प्रार्थना खालामो इसोरनावहाय सब समय बियो आं मालाबाबो इसोरखौ नागाराखै आं जतै आं आरि खालाय प्रत्येकटा मुहुर्तआव आं प्रार्थना खालामदों ओमफ्राय आंखौहाय 15 दिन पर একটা मोनसे बाय'प्सिनि फाइनाल रिपर्ट फैबाय ओमफ्राय बहाय नायबाय जुनियर डाक्टारा ओमफ्राय नोंनो सामान्य टिउमारमोन अपारेशनावहाय साक्सेस जाबाय होननानैहाय बेहाथ' जेबो नाङाय नङा होननानै होमब्लाबो आङो मोनसे डाउट जाबाय डाक्टार गेदेरनाव आं थांफिनबावबाय डाक्टार गेदेरना आंखौ नुना मिनिबाय मिनिना हमबाय नोङोथ' दा अपारेशना साक्सेस जाबाय आरो नोङो जे केन्सारजों डाउट खालायामोन बेलाय गैया होननानैहाय होमब्ला 15 दिननि मध्य माबोरैथो आङो केन्सारा गैया होनखो डाक्टारा ओमफ्राय होनबाय माने 99%खौहाय जोङो गेरेन्टि होयो 5% हयथ' डाउट दङ जों बेखौ होनो हाया जिहेतु होमब्ला नोङो फल' आप खालायनानैहाय दिनैसिम 8 बोसोरसै दिनैसिम खुनु किछु हमजायाखै आं सुस्थ' सबल दङ आदाया आंखौ बे खोथाखौ हना नों 15 बोसोर सचलभाবে चलिनो हानाय खुनु असुबिदा जानाय नङा हालेलुया बेनिखायनो इखौ आं दिनैहाय इसोरखौ गथायो आदानि बिनायजों बैनिबो बिनायजों आंनि प्रार्थनाजों इसोरनि नामखौहाय आं होनो हालेलुया होननानैहाय आङो धन्यबाद होयो आरोखि बे आंनि साक्ष्य इसोरखौहाय धन्यबाद होयो प्रभु जिसुनि नामैहाय दिनैहाय आं सुस्थ' এই যে চলাফেরা যে आं खालायदों बे अनेक इनि बेसे मानसिया चिरकाल थाङा बैबो रग जायो शरीरदारा बैनिबो रग जानाय चिकित्साबो जानाय किन्तु मोनसे मिराकेल मा होनसाय 15 दिन सिगां आंखौहाय डाक्टारा होनदों नोंनि केन्सारनि जार्म दङ 15 दिननि पर होनदों गैले होननानैहाय जा दंमोन सामा बे अपारेशनाव साक्सेस जाखाबाय आरो बाखिया नोङो गैले 5%खौ माने गेरेन्टि होनो हाया होननानैहाय बेनिफ्राय आङो आखान होनबाय आरोखि दिनैहाय आङो साक्ष्य होबाय दिनै आङो बे समावहाय आदाखौ हना आं समय सुजुग मोना कुनुदिन थाङाय होजोंहाय
दिनैहाय थांनाङाखिसै जिबननि दारैहाय जिबननि जुनैहाय जे आदा फैदों खोनानानै आं संगे संगे फैदों हा बेनिखाय आं धन्यबाद होयो आरो हा उपस्थित बैखौबो धन्यबाद होयो आरो उपस्थित बैनिबो जुनैहाय बैखौबो गथायो इसोरनावहाय आरो जिबनखौ गथायो जाहाथे बेबो फोथायो फोथायनायानो सब থেকে बेसि गावनि फोथायनाय गावनि बिनायानो इसोरा खोनासङो इसोरा मालाबाबो गावनि सन्तानखौ কোনো परिस्थितियाव नागारा সে যতই পাপ मावथों इसोरा सब समय होनदों नोंसोरो सब समय नागिर इसोरानो जोंनि मोजां लावखार जोंखौहाय दैदेनो जोंखौहाय जोंनि भुल भ्रान्तिफोरखौ गासैखौबो नायनानै इसोरा जोंखौ मालाबाबो नागारा इसोरा मालाबाबो गावनि सन्तानफोरखौहाय लज्जित खालाया बे अबस्सै खोनासंनाय बिनिखायनो आं बेखौ होनदों जिबननि प्रार्थनाखौबो जे गोसोनिफ्राय बियो लायो मोननाय होननानैहाय धन्यबाद जिसुआ बाख्नाय जाथों हालेलुया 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 अन्दागाफोर जोङो बिथांजोनिफ्राय गावनि जिउआव एबा देहायाव सैनांनाय नैबे बे दुखु सैनायनि टेस्टिमनिखौ जों बिथांनि खुगानिफ्राय खोनाबाय आंबो मिथियाखैमोन नाथाय 8 बोसोरनि उनाव 17 डिसेम्बरावहाय आच्छा दा खय बोसोर जाखो दाला 8 बोसोर कमप्लिट जाबाय 8 बोसोरनि उनाव दिनै आंखौ लोगो मोनबाय आगोलाव लोगो मोनखाबायमोन लोगो मोनाखै अनलाइननि फननि गेजेरजों नों आंजों 9 बोसोर पर आच्छा दिनै नोंनि बे देहायावदि केन्सार एबा टिउमारा दा टटेलि गैया होननानै नों मिथिबाय ना मिथियाखै मिथिबाय डक्टरनिफ्राय एग्जामिन खालामना मिथिबाय प्रत्येक बोसोर चेकआपआवनो थाङो दिनैसिम हमजायाखै दासिमबो प्रत्येक आङो बोसोरावहाय 2 बार बा 1 बार थाङो फल' आप खालायो खिन्थु माने कियर माने खुनु मुलिबो जाले आङो दाउट दंबायो नामा दा माने 5% डाउट खालायदोंमोन डाक्टारा माने 5%खौ जों गेरेन्टि होनो हाया होनदोंमोन आरोखि आच्छा जानोबो हागौ होननानैहाय लकासनि सातिसफोराव जेरैमोन इसोर मावनो हायै मोनसेबो बिसय गैया बेनिखायनो गोबार आखाइ खबना हो इसोरखौ हामबायो आंनि गासै आइ आफा हालाफोर जाय बिथांजोआ आं दिनै नोंथांनाव सोंनोसै नोंथांनि मुङा मा नाम होनदोंमोन प्रभारानी ठाकुर बेनिफ्राय प्रभारानी ठाकुर बबे जायगा आंनि बोनो न'आ आंनि बिमाफोरनि न'आ बोनो बेनि उनावथ' मिथिनाय दङ गामिखौ बुं मा गामि आच्छा नाराथलि नाराथलि बेनिफ्राय नोङो मा बिसयाव मा खामानि मावो आं जेबो मावा हाउस वाइफ अके बेनिफ्राय दा नोङो इसोरनि सासे धोरोमसालि आइजोखाय इसोरा नोंखौ दांबाय जिसु मावनो हायै जेबो गैया बेनिखायनो अन्दागाफोर जों बे सोखा जानाय केन्सार होनब्ला जों बयबो गियो केन्सार माने टिउमार होनब्ला जों बयबो गियो थैनायनि लामायाव नाथाय इसोर मावनो हायै मोनसे गैया आं सोखायाखै आइ एम नट हिलार आइ एम लाइक इउ बेनिखायनो दिनै आंबो बिदोंसो नाथाय जिसुआसो बेखौ सोखादों बेनिखायनो आंखौ दाफोथाय आं सोखाग्रा नङा नाथाय बियो आंनि फनखौ नागिरनानै दिनै अनलाइनजों बिजानि उनाव 8 बोसोरनि उनावहाय दिनै बे गावनि सोखाजानायखौ नैबे खरदाङा नाराथिलाव जोंनि अन्दागान जिबननि गेजेरजों दिनै जोंखौ लोगो मोनबाय बेखायनो फोरबो जिसु ख्रिस्ट'नावहाय बिथांखौ आंनि गोजोननायखौ जासिबाय गोजोन्थों जिसुआ बाख्नाय जाथों हामबायसै दे मोनसे साखिबाव